Hello, logofor ang dinay medical hospital out dinay ang जोनोमगिरि बिमाखौ आं लाबोदों जादों नालाय ओमफ्राय दा आं बेहाय लाबोनानै दा हाबहैनोसै आरोना दा सफैबाय आङो गथ' फिसाखौबो न'निफ्राय लाबोबाय आं न'आव थांनो मोननानै लोगोफोर बेनि थाखाय दिनै लोगोफोरखौ आं गासैबो आंनि गोसो गासैखौबो दिनै बुंलायनानै लानाय जाबाय लोगोफोर दिनै भुल जादोंबा खेमाबो प्लिज अन्नानै आंनि इउटुब चेनेल दिनै आरना प्रडाक्शनखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन आं बेखौ मिजिंथियो दिनै अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बिदिबा मा बुङो नायलांबाय थादो लोगोफोर हाब्बायानो गोजौआव हाब्बाय फिसाखौ दुस्थ' खालामदों दा माने बिनि थिन थाबासो उनजों थाबासो नुयो फैफिनदों नालाय उनजों थाहैबोयो थाहैबासो नुयो आं सिगाङाव हाबहैबाय बेयावथाय ओमफ्राय दानि गथ' फिसाखौ दुस्थ' जालांदों जोंनिया डक्टरनावहाय हाबनो थाखाय नेनानै थियारि जानानै दङ जों इथिं साइडआवहाय जों बिमाजों जों जिरायनानै थाबाय आरोना बिमाजों जों जिरायनानै थाबाय दिनै जेरैदि सिगाङाव नोंथांमोना जोंनि जोनोमगिरि बिमाखौ मोजां नुदोंमोन नाथाय दा प्रेसार स्ट्रक जानानै जोंनि बिमाया एसे हालोदा बुहुद कन्डिसन गाज्रि जानानै थानांगौ जाबाय सोलायबोबाय आरोना बै मोनसेनिफ्राय आंबो आरो गोदान सिगाङाव फैबाय गथ' फिसाया जोंनियाव सिगाङाव जेरैदि सापर्ट खालामदों बेबायदिनो अन्नानै प्लिज नोंथांमोना सापर्ट खालामनानै जाबाय हागौमानि बांसिन दिहुनलांबाय थानो हागोन नोंथांमोननि अननायाव आं बेखौ आसा खालामो दिनै आरो जेदि एलबाम बानायदोंमोन जेदि कमेडि लाबोदोंमोन बेबायदि टाइमखौ आं लाबोफिनगोन लोगोफोर दा जाथ'वाखै दा नै प्रेसार नायनो फैबाय जों मोनसे रुम मोनसेयाव आरोना लोगोफोर दा नै नायगासिनो बिथांमोना हागौमानि सापर्ट खालामलांबाय था दिनै बिमाया जोंना प्रेसार स्ट्रक जादोंमोन जा माने बाबा गैला आरोना जा बिमाल'खासै बेनि थाखायनो बिमाखौबो नायनांगौ जायो नङा होमबा लोगोफोर प्रेसार नायदों चेकआपजों माबाफिनगोन आरोना लोगोफोर दा गासैखौबो नोंथांमोनखौ खुलुमनानै लायो दिनै माखासेयाव बुंनायफ्रावहाय माबाफोर भुलफोर जानो हागौ लोगोफोर बेनि थाखाय केमेरा दिखांनाय जाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम दाननो नाङा लास्ट जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा जोंहा गुबुनायाबो बेयावनो मावो नालाय गुबुनायखौ जों दसे समनि थाखाय लोगोआव लाफादों आरोना दसे लोगोआव लानानै दानि माबाबाय प्रेसार नायजानो होननानै नायजाबाय आरोना जोंना बिमाया 41 नामा सिगाङाव एसे माबामोन नालाय बुरजामोन नालाय दा ओमफ्राय खमायबाय मुलि लानांगौनि 1 माससोनि जानांगौनि लाबाय लोगोफोर बेनोसै होनबाबो जों